मानसि मोजां जानोबाथाय नोंनो बिराद मोजां मानसि लोगो मोननांगोन आरो नोङो जुदि गाज्रि मानसि लोगो मोनोबा नोंखौथ' गाज्रि खालामखागोन। जय हिन्द। खुलुमबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन फरायनायनि बागै। मेमआ माबायदि PhD खौ कमप्लिट खालामनाय आरो नेटखौ माबायदि उथ्रिसार जानो हानाय बेनि सोमोन्दै आरो PhD फरायनाय समाव गोबां गथ'फोरानो साननो हागौ गोबां रां नांगौ, माबायदि फरायोब्ला सरकारनिफ्राय रांबो मोननो हागौ ना जोङो न'निफ्रायनो फैसा रांखौ लांजोबनानै फरायनो गोनां जायो, बेफोरनि बागै PhD नि सोमोन्दै डिटेल्सै मेमआ बे भिडिअ'नि गेजेरजों बुजायनानै होगोन आरो नेटनि सोमोन्दैबो माबायदि पेपार जायो, खैथा पेपार जायो, कुइसनफोरा माबायदि जायो बेनि सोमोन्दैबो बे भिडिअ'नि गेजेरजों उन्दै उन्दै फैबाय थानाय फंबाय बिनानावमोननि थाखाय मेमआ रां रुफाखौ लानानै मोजाङैनो बे भिडिअ'नि गेजेरजों डिटेल्सखौ होगोन। बेयावनो जोङो जेनेबा BA खौ मोजाङै पास जानानै जों गुवाहाटि इउनिभारसिटियाव जेनेबा जोङो सिलेक्सनबो जाबाय। सिलेक्सन जानानै जोङो एडमिसन लाबाय। एडमिसन लानानै जोङो फार्स्ट थांनायनिफ्रायनो सार मेडाममोनखौ लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने गुवाहाटि इउनिभारसिटिनि जि स्वर्न मेडाम, स्वर्न प्रकाश सिंहारि मेडाम आरो भुपेन नार्जारि सार बिथांमोना जोबोद मोजां, माने स्टुडेन्टफोरखौ ओरैबायदि अनो, माने गावनि फिसा बायदि अननानै बिसोर फोरोङो आरो गोबां गाइड खालामो बिसोर। जेनेबा जोंखौ होनो मोनो नोंसोर जेनेबा मास्टार डिग्रि फरायनो फैनायनि ओंथियानो जादों सासे प्रफेसार जानाय, सासे लेक्सारार जानाय। अब्ला नोंसोरनो सासे लेक्सारार जानो गोनांबा नोंसोरनो मा मा कुवालिटि नांगोन, मा मा गुन नांगोन बेफोरखौ सारमोनहा जोंनो क्लासावनो मोजां फोरमायना होयोमोन आरो माने नेट नांगोन, जेनेबा स्लेट नांगोन आरो बिनि उनाव नोंसोरनो PhD नांगोन बिदि होननानै आरो नोंसोर दानिफ्रायनो क्लासजों लोगोसे दसे नोंसोर नेटनि फरायबो स्टाडि खालामखायो बिदि होननानै आरो ओमफ्राय बिदिनो जोंनो गाइड बुकफोरखौ बायनो जोंखौ साजेसन होयोमोन मेडाम मोना सार मोना। ओमफ्राय बिदिनो बिसोरनि जोङो साजेसन बायदियैनो जोङो गाइड बुकफोरखौ बायनानै लायो। बायना लानानै जेब्ला जोङो क्लासाव दसे जोंनो ब्रेक टाइम होयोना जानो लोंनो, अब्ला बे टाइमाव जों जमा बयबो लोगो नांलायनानै जोङो स्टाडि खालामोमोन आरो फरायलायोमोन, सोंलायलायोमोन आरो माखासे कुइसन बुजियैखौ जोङो हस्टेलाव थायोमोन नालाय, माने गोबां गथ' थायो बेयाव हस्टेलाव बेलेग बेलेग डिपार्टमेन्टनि, अब्ला बिसोर जोंनो मेथ्सफोरखौ माने रोङिफोरखौ बुजायनानै जोंनो होयोमोन आरो ओमफ्राय बेफोरबायदिनि गेजेरजों दिनै जोङो आरामसे नाजानानै जों माबानानै जों मा खालामबाय, जोङो मास्टार डिग्रिखौ कमप्लिट जायै सिगांनो माने नेट परिखाखौबो स्लेट परिखाखौबो होनानै आं मोननैखौबो माने आङो पास जादों आरो मोजाङैनो पास जाबाय। ओमफ्राय पास जानानै जेनेबा नेटआव जोङो GRFबो मोननो हाबाय। नेटआव GRF मोननाय लोगो लोगोनो जों मा जायो, माने एनि इउनिभारसिटियावनो नोङो मा खालामनो हायो, PhD खालामनो हायो नोंनि गोसो नेटआव माबायदि कुइसन फैयो बेबायदि आरो। ओमफ्राय नेटआव कुइसन फैनाया नोंनिया जेनेरेल खैथा पेपार जायो? जेनेरेल पेपाराव जोङो नों मा खालामनो हायो, जेनेरेल पेपारा गासैनियाबो कमन, नोङो फिल'सफियानो जा बा पलिटिकेल साइन्सआनो जा गासैबो जेनेरेल पेपारा कमन जायो आरो पेपारा, बे गांसे पेपारा। बेनि उनाव मोननै पेपार थायोमोन गोदोनिया, पेपार 2 आरो पेपार 3 आरो पेपार 2 पेपार 3 मा जायोमोन, गावनि साबजेक्ट रिलेटेड जायोमोन। जेनेबा आं बड'आव जुदि मास्टार डिग्रि खालामदोंबा बड'नि कुइसनानो फैगोन, सोरबा पलिटिकेल साइन्सआव मास्टार डिग्रि खालामदोंबा बेयो पेपार 2 पेपार 3 पलिटिकेलनि सोमोन्दैनो गावनि कर्सनि सोमोन्दैनो कुइसन फैयो आरो बेयाव जेबो बाहेरा कुइसन फैया आरो माने पुरा फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय लानानै पुरा माने जोबनाय 4th सेमिस्टारसिम बिनि एकदम गोथौ एन्सारफोरा माने फैजोबो आरो ओमफ्राय नों ओरैबायदि गोसोआव लाखिखानांगोन नोङो, माने एकदम माने खुगा सालाय बिजौआवनो नोंनि एन्सारा थाखानाय बायदि नोङो जानांगोन आरो माने बिराद गोसोआव लाखिनांगोन आरो गोदोयै 3 पेपारमोन, दा खिन्थु आं दानि पेपारखौ आं मोजाङै क्लियार मिथिया, माने दा खैथा पेपार जायो, खिन्थु जोंनिया गोदोयै 3 पेपारमोन। मोनसे जेनेरेल पेपार थायो 100 मार्कनि, ओमफ्राय पेपार 2 पेपार 3 गावनि साबजेक्ट रिलेटेड जायो, पेपार 2 100 मार्कनिमोन आरो पेपार 3 150 मार्कनिमोन आरो बेबायदि। आरो जोंनिया मा खालामोमोन, पेपार 1 पेपार 2 अबजेक्टिभ टाइप सिलेक्सन खालामनानै लिरनाय आरो पेपार 3 जोंनिया माने एक्सप्लेनेसन खालामना लिरनांगौमोन। ओमफ्राय बिदिनो सोरबा मा जायोमोन, आखाइया हाख'वा, बिराद खम टाइम होयो आरो सानसेनो जायो एग्जामा, सानसेनो 1 2 3 3 परिखाखौ लिरनांगौ एकदमबारे, होमबा बिराद टाफबो जायो आरो माने सानसेनो परिखा लिरनायाथ' सहस खोथा नङाना, सानसेनो जाजोबो। ओमफ्राय आरो पेपार 3 एकदम एक्सप्लेनेसन खालामना लिरनाय नालाय ग्रोब एन्सार होखानाय, एन्सारखौ लिरनायनि रुल थाखायो, बहिबो मोना नोङो, जुदि नोङो बेखिनि एन्सारावनो नोङो मा खालामनांगोन, बेखिनि कुइसनावनो नोङो एन्सारखौ नोङो फिलआप खालामजोबनांगोन आरो बेयावनो। ओमफ्राय बहिबो नों मोनखाया आरो बेलेग खाथा मोनखाया नोङो एक्सट्राहाय। ओमफ्राय बे गेजेरावनो नोङो लिरनानै नोङो मा खालामनांगौमोन, नोङो
फिलआप खालामनानै नों एन्सारखौ फुलफिल खालामनांगौमोन आरो बेखायनो जों मोजाङैबो जेनेबा जेनेरेला फरायखादों नालाय जेनेरेल जेनेरेलाथ' पेपारा अबजेक्टिभ टाइप नोङो टिक टिक मार्क होबानो जायो अबजेक्टिभ टाइप थायो एन्सारा बेवहाय आलादा आलादा नोङो इयाव फैजोबगोन ए बि सि डि नोंनि एन्सारा जि कारेक्ट नोङो सियाव नोङो गल गल होलांबानो जायो आरो टिक मार्क होबानो जायो बेबायदि बेयाव अनेक कुइसन फैयो जेनेरेलाव इडुकेसननिबो फैयो नोङो बबेबा माबानिबो फैगोन जेनेरेल नलेजबो फैगोन नोंनो मेथ्स फैगोन आरो जिकेबो फैगोन माने गोबां रोखोमनि फैयो आरो जेनेरेल नलेजाव बेबायदि आरो बेखायनो बेयो सबनिबो थाखाय आर्ट्सनिया कमन जायो आरो खिन्थु बे पेपार टु पेपार थ्रिया गावबा गाव साबजेक्ट रिलेटेड जायो आरो बिदि बेबायदिनो नों जुदि मोजाङै फरायोबा निस्सय नोङो मा खालामनो हायो नेटखौ पास खालामनो हायो आरो जिआरएफबो मोननो हायो माने बेयाव बाहेरा जेबो फैयाना नों जि फरायलांदो फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय नोङो फर्थ सेमिस्टारसिम फैखायो आरो ओमफ्राय जिआरएफ नांनाय लोगो लोगोनो नोङो एनि इउनिभारसिटियावनो नों मा खालामनो हायो पिएइचडि खालामनो हायो नोङो गाइडखौ नों सिलेक्सन जुदि मोनोबा गोदोनि दिनावथ' जों मा खालामोमोन गाइडखौ जोङो नागिरनो गोनां जायोमोन आरो नाथाय दा गावबा गाव इउनिभारसिटियावनो गाइडखौ सिलेक्सन खालामना होयो बुहुत मोजां जाबाय दा नोङो गाइड मोनाबाथ' नोङो माबा खालामनो हायाना पिएइचडि खालामनो हायाना दा बेफोरबायदिनो आंबो जेनेबा दा आंनि जा गाइड कटन इउनिभारसिटियाव दिनै बिथां सारा माने प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दं डक्टर फुकन चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ आं लोगो मोनबाय गाइड हिसाबै बिथाङा जोबोद मोजां ओरैबायदि मोजां माने साजेसन होयो ओरैबायदि मोजां माने गाइड खालामो जाय बिथांनि गाइडनि साजेसनावनो आं दिनै माने पिएइचडिखौ आङो जाफुंहोनो हादों आरो माने बेबायदिहाय बेनिफ्राय थाखा फैसानि बेलायाव थाखा फैसानि बेलायाव नों मा जायो जिआरएफ मोनोबाथाय नोङो फेल'शिप मोनखायो पिएइचडि खालामनो थाखाय नों खुनु प्रब्लेम गैया खुनु टेनसन गैया नों गोदोनि दिनाव जोङो 18,000 मोनोमोन 18,000 मोनोमोन मान्थलि पार मान्थ खिन्थु दाथ' बारायबावबायसो दा न' भाराजों लानानै बेसे 35सो थाङो खोमा बेबायदि 35,000 मोनो खोमा जाय गथ'आ जिआरएफ नांबाय जिआरएफ बे गथ'नो नाङो सरकारा माने 18,000 18,000 गोदोयो होदोंमोन आरो खिन्थु दा बारायबावबायसो फिसा स्कलारशिपबो बेबायदि थाबावगोन आरो ओमफ्राय जायफोरा जिआरएफ मोनाखै नेटल' मोननानै पिएइचडि खालामदो बेफोरबो गिनो नाङा आरामसे राजिब गान्धी स्कलारशिप थायो गोबां स्कलारशिप थायो बेयाव एप्लाइ खालामनानै सिलेक्सन जाबानो बिसोरबो मा खालामनो हायो माने फेल'शिप मोननानै पिएइचडिखौ खालामनो हायो आरो माने दा जेबो गिनांगौ गैया आरो नोंनो माने जिआरएफ नाङोब्ला न'निफ्राय फैसा लांनानै फरायनो गोनां बेफोरबायदि जेबो गोनांथि गैया माने सरकारनि फैसाजोंनो सरकारनिफ्राय फैसाजोंनो नोङो फुरा 5 बोसोर कमप्लिट नोंखौ मा खालामनो हायो पिएइचडिखौ नों कमप्लिट खालामनो हायो आरो बेखायनो आंबो बिनि थाखायनो रावबो गैयाबाबो बिमा बिफा गैयाबाबो जिआरएफ मोननायनि थाखायसो आंबो आगबारिनो हादों नङाबाथ' जिआरएफ मोनाबाथ' गोसोआ डाउन जानानै किजानि पिएइचडि खालामनो हानाय नङामोन खोमा थाखा फैसाखौ साननानै आरो बेखायनो आं बिराद लाकि होननानै साननानै लायो जेनेबा माने आं बिराद फरायनोबो गोसोथारमोन आरो उन्दैनिफ्रायनो सासे माने बिराद माने कलेजनि सासे लेक्सारार जानो आं जोबोद गोसोमोन आरो जोबोद सानबाय थायोमोन रावबो गैया न'खराव माबोरै लेखा फरायहोगोन माबोरै मागोन बिदिनो आं जोबोद भाबिबाय थायोमोन आरो आङो अब्लाबो दे माने आङो न'आव रावबो गैयाबाबो आंनि जिखिनि नाजानाय जिखिनि न'नि जि हेफाजाब होनाय बे हेफाजाब होनायजों लोगोसे आंनि टिचार आंनि मेडाम मोना साजेसन होनायजों लोगोसे आं बाथ्रा मानिनानै आङो जिआव दे आङो जिआरएफ मोननानै आं पिएइचडिखौ आं मोजाङै आङो फेल'शिपनि खरसाजों आं पिएइचडिखौ जाफुंहोनो हादों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनो आरो बै समावथ' 18,000 आग्लायलायोमोन एसेबांथ' खरस जायामोन एसेबां खरस जायामोन आरामसे बे फैसाजोंनो बेरायलायनो हानाय बायदिसिना खरस जानानैबो आग्लायलायोमोन 18,000थ' नाङा 18,000 नाङा नोंसोरनि समाव साबेसे नांदोंमोन जोंनाव मोनदों बहुत जोंनि क्लास फ्रेन्डफोरानो गोबां मोनदों जिआरएफ मोनदों आरो जोंनि लोगोफ्रा जोबोद मोजां गोजामोन ना आरो जेब्लाबो जोंनि लोगोफ्रा मा जायोमोन टिचारनि बिराद बाथ्रा मानियोमोन आरो बेखायनो आं सानो जाय गथ'फोराबो दा उन्दै फरायनाय गथ'फोरा माने जुदि मोजां जानो लुगैदोंबा बिमा बिफानि बाथ्रा खोनासंनांगौ आरो टिचारनि बाथ्रा खोनासंनांगौ टिचारा माब्लाबाबो मा खालामा माने गाज्रि बाथ्रा नोंखौ मालाबाबो नोंखौ फोरोङा जाय गथ'आ माने नोङो टिचारनि बाथ्रा लानानै नोङो सोलिगोन बे गथ'आ जेब्लाबो साक्सेस जागोन आरो माने आंनि जिउनि एक्सपिरियेन्सनिफ्रायनो आं मोनदों आरो आंहाथ' न'आव रावबो गाइड खालामनाय मानसि गैयाना जोंनि आइ आफामोना उन्दैयावनो थैनानै थांबाय बेबायदि न'खरनि मानसियाबो बारा फरायनाय नङा जाय आंखौ जोथोन लादों आनैमोना जेबोखौनो मिथियाना अब्ला आंखौ मा खालामदोंमोन आंनि फरायनायनि बेलायाव आंनि टिचारानो आंनि माने गाइड जादोंमोन आरो माने आं फरायनायाव मोजांमोन नालाय टिचारफ्रा ओरैबायदि अनोमोन आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन जेब्लाबो बुजायबाय थायोमोन आरो मोजां फराय मोजां मानसि जानांगौ जोंनि नामखौ लाखिनांगौ होननानै माने बिदिनो कलेजावबो फरायबा जमुना मेदाम मतिसन सारमोन बिथांमोना जोबोद माने
साजेसन होबाय थायोमोन गुवाहाटी इउनिभारसिटियाव जोंनिया एकदमबारे एडमिसन मोनथारनांगौ दे जोंनिफ्राय सासे प्रफेसार जाथारनांगौ दे होननानै बिथांमोना सारमोना गोबां आसामोन आरो अब्ला जोंनि सायाव एसेबां आसा खालामनायखौ जोंथ' फेलें खालामनो हायाना बेखायनो जोंबो जोबोद गोसो होनानै फरायोमोन आरो बेखायनो बिथांमोननि आसायानो जोंनाव खिजानि बोर बायदि जाबाय खोमा बेखायनो माने आंबो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो गोबां दुखु दाहा फैदोंब्लाबो गेजेर ससे बेफोरखौ सौसिनानैब्लाबो मा खालामनो हादों आं दिनै माने आंनि थांखियाव आङो जाफुंहोनो हाफैनायखौ आं माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे जाफुंहोनो हानायाव आंनि न'खरजों लोगोसे आंनि टिचार आंनि जि पिएचडिनि गाइड आंनि जि मास्टार डिग्रिनि जि सारमोन मेडाममोन बिथांमोना गोबां आंखौ हेल्प खालामदों आरो बिथांमोननि हेल्पनि गेजेरजों आं दिनै सासे आंनि थांखियाव सौहैनो हादों होननानै आङो सानो आरो बिथांमोनखौदि आं लोगो मोनदो बिराद आंनि खाफाल गोनां आरो ओरैबायदि मोजां टिचार जिउआव लोगो मोनदों बेखायनो आं सानो मानसि मोजां जानोबाथाय नोंनो बिराद मोजां मानसि लोगो मोननांगोन आरो नोङो जुदि गाज्रि मानसि लोगो मोनोबा नोंखौथ' गाज्रि खालामखागोन जुदि मोजां मानसि जानोबा नोङो मोजां टिचार मोजां गाइड होनाय टिचार नोङो लोगो मोनोबा जिउआव निस्सय माने साक्सेस जागोन आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द